दिनैहाय बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 29थि थान्दै जख'न्थाइ बे जख'न्थाइखौ जोङो नैबे ब्रह्मपारा बर' बाजार फोथाराव सानसेनि हाबाफारिनि गेजेरै लानाय जादों। दा बेवहाय जोङो बे जथुम्माजों सोमोन्दो लाखिनानै जोङो बेवहाय थुनलाइयारि आयदा जोङो बेखौ लाफानाय जादों। मानोना जोंनि लाइमोनफोरा जे गावहा मोनसे रोंगौथि थायो, रोंगौथि दङ। दा दिनैनि मुगायारि सोलोंथाइखौसो माने बेसेन होयो, बेखौ नोजोर बोनानै जोङो दिनै गेजेर फरायसालिनि लाइमोन फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ लानानै दिनै खन्थाइ आवरायनाय बे हाबाफारि लानाय जादों। दा बेवहाय लोगोसे गोजौ फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरखौबो लानानै बेवहाय बिसोरनि थाखाय मिथिस्लाबै बुंनाय बा हरखाब बुंनाय जोङो बेखौबो लानाय जादों। मानोना बे प्रग्रामनि गेजेरजों जे सासे फरायसाया इयुनाव माने गोजौ सोलोंथाइ लानायजों लोगोसे गावनि स्पिच पावार, गावनि रोंगौथिखौ बेबादि प्रग्रामनि गेजेरजोंनो दिन्थिलांनानै इयुन गोजौ थाखो सहैनाय समाव कलेज, इउनिभारसिटि बैफोराव माने गोरलैयैनो बाहागो लानानै गावनि रोंगौथिखौ जे दिन्थिहैनो हायो, जोङो बेखौ नोजोर बोनानै बे प्रग्रामनि गेजेरजों बा जथुम्माजों सोमोन्दो लाखिनानै बे हाबाफारिखौ लाफानाय जादों। आरो बे बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 29थि थान्दै जख'न्थाइजों सोमोन्दो लाखिनानै फुंबिलिनि समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे फिरफिला जोङो बेखौ अरायहोनाय हाबाफारि लादों। आरो बेजों लोगोसे जोंनि बर' हारिनि थाखाय थांना थानायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन बिथिङै हाबा मावनायाव मुंख्लं जालांनाय जोहोलाव जोहोलावजो बिथांमोननि जिउमाखौबो जोङो सनमान होनानै बिथांमोननि मुंख्लं खाम्फायाव जों बिबार बावनाय हाबाफारि लाफादों। आरो बेवहाय जोंहा दिनै सानसेनि हाबाफारिखाय बेवहाय फुंबिलि समाव जोङो डेलिगेट जिरायगोन। आरो बे डेलिगेटआवहाय जोङो इयुन बर' हारिनि गुबुन गुबुन बिथिङाव जौगालांनांगौनि बेलायाव जोंनि बर' लाइमोनफोरा सोलोंथाइ लानायजों लोगोसे गुबुन गुबुन आयदायावबो गोख्रों जेनेबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिलांनायनि माखासे हाबाफारिफोर जोङो लालांनो बेवहाय थांखि लानाय जागोन सावरायलायनायनि गेजेरजों। आरो सानजौफु 12 रिंगानिफ्राय जोङो बेवहाय गेवलां मेल लानाय जागोन। दा गेवलां मेलावहाय आलासि हिसाबै मेल बेखेवगिरि हिसाबै जोंहा जोंनि सानजा नं क'क्राझार समस्तिनि MLA बिथां लरेन्स इसलारि, जोङो बिथांखौ हांख्रायदों। बिथाङा फैगोननि खोथा बुंहरदों। आरो बेवहायनो गाहाय आलासि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा फैनायनि खोथा बेवहाय होदों। आरो जर'खा आलासि बा बिबुंथिगिरि हिसाबै जोङो आथिखाल BTC गभर्नमेन्टनि हाग्रा बिफान एबा खाजिना बिफाननि मावफुं सोद्रोमा मुस्रि रन्जित बसुमतारी सारखौबो जों हांख्रायदों। बिथांमोनहा फैनायनि खोथा होदों। जों आसा खालामो जे बिथांमोनहा फैनानै जोंनि बे ब्रह्मपारा ओनसोलनि रायजो राजाफोरनि सिगाङाव मोजांथार बाथ्राफोर बुंनानै जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङाव मोजां मेसेज होलांगोन, जोङो बेखौ मिजिंथिदों। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लोगोसेनो बेसेन नाङाजासे 2 लिटार पेट्रल, 2 हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन। लोगोसेनो बाइक बायगिरिफोरनो फ्री एसवेर गिफ्ट हरनाय